जय हिन्द गोबां फंबायमोनानो कमेन्ट हरदो आदा नोंनि जोखोम फिल्मखौ नागिरबाबो नुवाखै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरगासिनो दं दाबो खोन्थागासिनो फंबायमोन लोगोफोर नोंसोर क्रिकेट नायगोना नाया कभी भी कुछ भी हो सकता है साउथ आफ्रिकाखौ नाइडारलेण्डआ फेजेनबाय रावबो सानाखैमोन फिसा टीम मालाबाबो सानाखैमोन माने पाकिस्तानासो आउट जाखाबाय होननानै सानदोंमोन मानो होनब्ला साउथ आफ्रिकाया नाइडारलेण्डखौ फेजेननानै क्वालिफाइ खालामगोन इन्डियाजों बेजों इन्डियाबो जिम्बाब्वेखौ फेजेननानै क्वालिफाइ जाखागोन बिदिसोमोन साननाया नाथाय न कभी भी कुछ भी हो सकता है दिननि बाथ्रा फिसा होननानै रावखौबो दुरबल बा गोरलै बेफोरबायदि मालाबाबो सानजाया दिनै साउथ आफ्रिकाखौ नाइडारलेण्डआ आउट खालामबाय गावबो आउट बिसोरखौबो आउट खालामबाय बेनिफ्राय दा पाकिस्ताना बांलादेशखौ फेजेननानै माने क्वालिफाइ जानोसै सेमिफाइनाल गेलेनोसै पाकिस्ताना बेनिफ्राय इन्डियादो जिम्बाब्वे आं दा क्रिकेट नायनो थाखाय रेडि जाखाबाय आंनि ओंखाम जानांगौ बेनिफ्राय बेयाव जिरायनांगौ बेनिफ्राय दा खेला नायनांगौ दा नोंसोरो मा सानो इन्डियाथ' क्वालिफाइ जाखाबाय बेनिफ्राय जिम्बाब्वेजों देरहागोन ना देरहाया मा सानो नोंसोर नायगोन ना नाया नायनांगौ देशनि थाखाय मा सापर्ट खालामनांगौ टिभियाव नायनानैब्लाबो जोंनिया मा रिएक्सनानो जाया बर'फोरनिया जोंनि आसामाव रिएक्सनानो जाया खेलाफोरनिया क्रिकेटफोरनिया जानांगौ नायनांगौ देशनि थाखाय पाकिस्ताना नुवाखै इन्डियाजों जेनबाबो जेननाय मुंखौनो लाया माबायदि बिसोरो इन्डियाजों नुदोंना इन्डियाया जोंखौ फेजेनदों नंगौ होनना बुङो बिसोरनि गिदिर मानसियानो नाथाय बिसोरबो सेमि फाइनालाव थांनानै आउट जागोन होननानै बुङो पाकिस्ताननियाबो माबायदि बिसोर नुदोंना पाकिस्ताननि मानसिफोरा नाथाय जोंनियाथ' बेफोरबायदि बुङा बिसोरनिया माबायदि नुदों बेबो गोदोनि गोरों मानसिफोरा दिनैनि उन्दै गथ'फोराबो बिसोरनिया बुजिबाय बेफोरबायदि नंला अब्ला बिसोर जोंखौ बेसेबां नायनो बायो जों नायनांगौ सापर्ट खालामनांगौ जोंनि बर'फोराबो जोंनि माबायाबो नायनानै जोंनियाबो रिएक्सन होनांगौ नाथाय पाकिस्ताना जेनबाबो हारमानिया इन्डियाजों बेफोरबायदि बिसोरना खुगायानो हारमानिया बिसोरनिया बेफोरबायदि अब्ला जोंनिया बर'फोरखौ नाय जों बर'जों बर' पाकिस्ताननि बायदि जानो हागोन हाया जोंनिया बर'जों बर' माबायदि नांलाय खमलाय जायोना नाथाय पाकिस्ताना नुदों जों इन्डियाजों माबायदि माने जेथिंबो बिसोर नांनो नागिरो क्रिकेटआवबो थैथांनांनो नागिरो आरो माबायावबो बेनिफ्राय इन्डियाबो बेनो गुबुन देशजों माने जेननो हागोन नाथाय पाकिस्तानजों जेननो हाया पाकिस्तानाबो बेफोरबायदि गुबुन देशजों जेननो हागोन नाथाय इन्डियाजों जेननो हाया बेफोरबायदि थेवब्लाबो बिसोर हारखौनो मानिया जोंनि बर'फोराबो पाकिस्ताननि बायदि बुंनायफोरा बर'जों बर' खौसे जानानै बेफोरबायदि थैया माने बर'निल' जानायमोनब्ला थाखा फैसाखौ बाय दोनथ'नानै ना गासैबो एसे अनलायलायनाय मोनब्ला मा जागौमोन ना पाकिस्तान बायदि बिसोर माबायदि नाथाय दिनैनि इयं जेनेरेसनफोरा बिसोरनियाबो बुजिबाय नाथाय गुबुन हादरनिया रिएक्सन जाया जेनबाबो जेनेबा अस्ट्रेलियाफोर बायदिसिना गिदिर टिमफोरा टाइम गैया गोरों गोजा ना इडुकेटेड गोजा मानसिफोरा बारा रिएक्सन जाया नाथाय पाकिस्ताननिया माबायदि रिएक्सन जायो नाय खेलाफोराव जियानो जा दिनै नायनोसै ना इन्डिया देरहागोन ना देरहाया क्वालिफाइ जाखाबाय नाथाय इन्डिया जेननाङा माने जेननायखौ जोंबो लुबैया दा नायनोसै बेनिफ्राय मा जादों आंखौ बबे चेनेलाव होदो आदा होनना बुंबाय दं आङो चेनेलनि नामखौ जेबो दोनाखै आंनि मेला प्रकाश मुसाहारि बेयाव नोंसोर प्रकाश मुसाहारि लिरनानै नायबाथ' मोननाय नङा बायदि मोनदों सस नङा नाथाय आं जेम्स बड' ब्लगाव आंनि कमिउनिटि बक्सआव मानसिफोरादि इउटुबाव फट' होसोयो मानसिफोरनि फट' होनायखौ आं मोनसोयो माथो फट' होबानो इउटुबाव बेनिफ्राय आंबो बेफोरबायदि कमिउनिटि बक्सआव जेम्स बड' ब्लगावसो आं मा खालामदों कमिउनिटि बक्सआव लिंकखौ होनानै आं लिरना होदो पार्ट 1 पार्ट 2 फट' होनो हाखादो बेनिफ्राय बे फट'नि गोजौआव ब्लु कालारनि फैयो नै बेफोरबायदि HTTPS फैदो नैयाव नै इउटुब बेफोरबायदि फैदो बै ब्लुआव थुना हो बेनो लिंक बेनो फिल्म आं लिरनानै होखादो जोखोम लास्ट पार्ट 6 जोखोम 4 बेबायदि लिरना होखादो बै ब्लुखौल' टिक खालाम बे ब्लुखौल' टिक खालामबानो नुगोन फंबायमोना बुंगासिनो आदा मोनाखै अब्ला आंनि कमिउनिटि बक्सआव होनाय फट'आ नोंसिनाव नुजाया नामा आंनावथ' नुजाफैयो गुबुननिया जेसेबां इउटुबार दङ माथो बिसोरनि आं फट'फोरखौ लारि मोनो माथो कमिउनिटि बक्सआव पस्ट होबानो नै माबा जादो नै बेरायदो बायदिसिना मोनो नाथाय आंनिखौ नुवाखै नामा नोंसोर कमिउनिटि बक्सआव नुजायाखै नामा नोंसोरनाव आं बेफोरबायदि सानदों बे भिडिअखौ स' मोननाय नङा नोंसोर आं बुंखादों आं जेबो इउटुबाव माबा खालामाखै ओरैनो डाइरेक्ट हगारदों आं मैयाबो बुंदों ब्रादार्स प्रडाक्सनाव होनाय लोगो सानसेयावनो 10K जादोंमोन जोखोमा फार्स्टआव दा जायाखै मानो होनबा नुनाय नङा स'आव नोंसोरखौ बेनिखायनो आं मैया बुंदों प्लिज अननानै माने सोरबा नायनो गोसो थानो हानाय बिसोरनो माने शेयार खालामनानै हो फेसबुकाव लिरना हो बेनिफ्राय स्टेटासफोर होनानै ला अब्लानिया सोरबा नायनो गोसोफोरा नुगोन नाथाय मेक्सिमाम बे फिल्मखौ नुखाजोबनाय थेवब्लाबो मानसिफोरा गोबां फंबायमोनानो आदा जोखोमखौ हगारदो आं हगारामोन बे फिल्मखौ दोननायदोंमोन आं बेसेबा गोबाव नाथाय आंबो बोरैबा मोनबाय हगारगोनबो होनो मालाबा थाफिनो हगारगोनबो होनो मालाबा थाफिनो बेनिखायनो आंबो बोरैबा मोननानै आं ओरैनो हगारना जेबो प्रफिट गैया फंबायमोन बेवहाय
नाथाय नोंसोरो नाय फंबायमोन नायनो गोसोब्ला नाय आंजों बेवहाय खोथा गैया भिउ जानायजोंबो खोथा गैया माबो खोथा गैया नाथाय साबस्क्राइबबो खालामबाय नोंसोर आंखौ अननानै 1K नि सायाव साबस्क्राइब खालामबाय फंबायमोन आरो बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंथ' मैया बुंबावदोंमोन साबस्क्राइब खालामनो गोनांथि गैया ओरैनो नाय होननानै बुंदोंमोन थेवब्लाबो नोंसोर मा आंखौ अनसायबावदों नाथाय नोंसोर जेम्स बड' ब्लगखौ साबस्क्राइब खालाम आं बेयावसो नोंसोरनो मोजां भिडिअ लाबोगोन नोंसोरनि थाखाय गोसो जायो आंबो बाथ्रा बुंनो मटिभेसन होनो गोसो जायो फंबायमोननि थाखाय लाइफनि बागै बुंनो गोसो जायो नाथाय बेखौसो नोंसोरो साबस्क्राइब खालाम ना नागिर फंबायमोन मोनगोन आं साबेसे मानसिनो कमेन्ट बक्सआव लिंकखौ हरनो ना फंबायमोन साबेसेनो मैयाबो गोबां वाट्सएपआव माबा मेसेज फैदो आदा लिंकखौ हरनो नागिरना मोनाखै होननानै नागिरलाय मोनगोन ना मोना प्रकाश मुसाहारि लिरबाथ' इउटुबाव स' मोननाय नङा मानो होनबा जेबो नाम दोनाखै नोंसोरो बोरैबा नुख'नोब्लासो ना कमिउनिटि बक्सआव बोरैबा नुख'नोब्लासो बेनिफ्राय नोंसोरो पार्ट 1 मोननाय लोगो लोगो साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला नोंसोर पार्ट 2 पार्ट 3 खौबो मोनलांनो हागौ बेफोरबायदि नाथाय स' मोननाय नङा मोना इउटुबफोरावबो स' नुस'ना आरो फैया गोबां खामानि थायो इउटुबावबो ओरै मोनलाबाया जानला मोनला अब्ला फंबायमोन आंखौ गाज्रि मोननाङा ना मानो बेफोरबायदि होदो होननानै आं ओरैनो होखादों सोरबा नायनाया नायगोन नुयिफोरा नायगोन सोरबा नुनायाथ' नुखांखाबाय आरो सोरबाया मा नायफिननानै माने गोसोआव माने बावो नालाय सोरबाया नायफिननानैबो मोजां मोननो हागौ बेफोरबायदि जियानो जा आंनि उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन आं आसा खालामो नोंसोर मोजाङै दं आरो नोंसोर गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं मानो होनब्ला जिबना मा जोंनि थाखाय सानसे दिना ओरैबायदि माने जों सानसे दिनखौ ओरैनो हगार हरनो हायि जानानै फैबाय जोंनि थाखाय सानसे बेरायनानै टाइम वेस्ट खालामजाया बेफोरबायदि जानानै फैबाय नोंसोरनि थाखाय माबायदि मिथिया नाथाय आंनि थाखाय आंनि लाइफआव आंनि जिबनाव माने आं सानसे दिनखौ ओरैनो हगार हरनो हायि जानानै फैदो आरो ना दिनैनि दिनाव माने जोंबो बेखौ गोदो मिथियामोन नाथाय दिनै जेसेबां सानसे थांगासिनो दङ हा सानसे माने जोंखौ खस्थ'आसो बारा जागासिनो दङ थाखा फैसानिफ्राय लानानै बायदिसिना बिथिंनिफ्राय लानानै आरो हाबा जायोब्ला गथ' गथाय खाङोब्ला मा जाबावगोन बेसेबां फैसा नांगोन हिन्जावनो दख'ना बायनाय ड्रेस बायनाय हा गथ' गथायनो फरायनो होनाय मोजां स्कुलाव फरायनो होनाय बेसेबां थाखा फैसा नांबावगोन गथ'खौ मोजां खालामनो थाखाय बेनिखायनो फंबायमोन जिबनाव माने ओरैनो टाइमखौ वेस्ट खालामनाङा खामानि मावनायजों लोगोसे मोजां फरायलां दा दिनै अग्निवीरनि आर्मि रेलि जागासिनो दङ बेफोरावबो ट्राइ खालाम मोजां खस्थ' खालाम फिजिकेलखौ खस्थ' हो फिजिकेलखौ जेसेबांनो खस्थ' होगोन नों एसेबांनो नोङो स्ट्रं जागोन मोजां जागोन बेफोर खावलायफोरा थानाय नङा नोंनि महरा थानाय नङा नोंनो आरो महर नांगौबा दल'ल' था सान्दुंफोराव गिदिंनाङा नाथाय नोंनो महर नाङा नोंनो जेबो महरनि गोनांथि गैया माबा मोनसे मावगोन खस्थ' खालामगोन बेफोरबायदि सानदोंब्ला आरो सान्दुं अखा हाब्रु दैब्रु खार माव नाथाय महर नांगौब्ला नोंनि महरा नोंसोरखौ फंबायमोन जाहोयोब्ला न' सिङाव बरिया स्टाइल थाबाय था नाथाय आंनो बेफोरबायदि गोनांथि गैया खस्थ' खालामो जोंनिया खस्थ' खालामनो थाखायनो महरफोराबो मा गाज्रि जालांजोबो सान्दुं जों जेखौ नाया खारो सान्दुं अखा जेबो नाया जों खस्थ' खालामो खावले थावले थख्लेब जाजोबलाङो मोनजायाबा थायो बेनिखायनो फंबायमोन लाइफनि बागै साननानै खामानि माव लाइफआव साक्सेस जागोन मोजाङै मोजां माने ट्राइ खालामबाय था नाजालांबाय था मोनसे नङा मोनसे ट्राइ खालामबाय था बे साक्सेस जायाखै गुबुन मोनसे साक्सेस जायाखै गुबुन मोनसे माने मोजाङै सानै हयै लाइफनि बागै खामानिफोरखौ माने नायै मा खामानिखौ मावब्ला मा जागोन बे खामानिखौ बेफोरबायदि मावब्ला मा जागोन आं साक्सेस जानो हागोन बेफोरखौ सानै मावलांबाय था जानला मोनला खामानिफोरखौ दा माव लोंनाय जानायफोरनिफ्राय एसे जानगाराव था लोंनाङा होनना बुङाखै एसे माने गोजानाव था बेनिफ्राय ब्रेनखौ थान्दा दिमाग लानानै मोजां खामानि मावलां लाइफआव साक्सेस जायैनि जेबो बाथ्रा गैया फंबायमोन रावनिबो उन खारफानानै नांलाय खमलाय थाखा फैसानि थाखाय उन खारफानो गोनां दरखार गैया लाइफआव खस्थ' खालाम हारादो बिगुरदो जालांथो जब नागिर सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब नागिर SSC नि जब नागिर आर्मिनि जब नागिर लाइफआव साक्सेस जागोन फंबायमोन साक्सेस जायै जेबो गैया अब्ला लोगोफोर जोंना क्रिकेट खेला जासिगोन बेखौ जों नायसिगोन ना दसे उनाव सोर देरहायो खोन्थादो आं दायो आरो मोनसे भिडिअ बानायबावगोन खेला नायनानै माबायदि मोनो ना अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द